नोगोद थान्दा जायगाया बियो बिराद मोजांलै सयथि। नै फाथै कलेजनि ब्रिज मोनबाय। लामाया बिराद गाज्रिलै। ओरै आसाम थाङो ओरै साइडजों कोहिमालाय। masih bisa daulnya मोसाखोलै। नैबे अन्थाइआना बे अन्थाइआ थोरसि लथा बानायजायो नैबे अन्थाइआ नागाफोरनि। जायगाया नुदों माबायदि? सुमुनि बे बर' जायगामोनलै गोदो गोदाय बर' जायगानिमोन डिमापुर नागालेण्डनि सुमु मोनफैबाय सुमु। फातखै कलेज मोनहां मोनहां जादों ओरैबादि खुवा खुयोनि। आं जरना पानियाव थांगासिनो दं दा। नायलांदो लोगोफोर ओरैबादि सिनारिया मोजांथार। गारियानो गारि जायगाया डेन्जारसो। आप नुआ माने गारिखौ सालायबासो आप माने बे जायगाया गारियानो बोख'लायनो हाया। हाजो जायगायाव मोनहांबायानो नै। दाब्रायनायखौ मिथिथारगौलै नागालेण्डनि मानसि ना नागाफोर गोजा। फातखै कलेज आं खावबायलै गारलांथ' एनएसपि गारि जायगा जायगायावनो ब्रेक गालांबाय थायो। Turning, turning. Wah, berapa ini kali salahnya. Guli bagi salahnya. Serba tuh guli sih. salah भाई। गारियानि साबिला Kohima थांगासिनो Kohima।
टार्निंआनो हिसाब गैया माने जायगाया नै बेखिनियाव सान्दुं नांदों एसे सान्दुंआनो नांनो नागिरा ओरैबादि माने मानसिफ्रा मोजां सालायनो नागिरा बाहाय बिराद गाज्रि सालायलाङो एक्सिडेन्ट जायोबो बिरादनो कन्ट्रल खालामनो हायाना गोजौ गाहाय आरो सालायनायखौथ' मुंखौबोयो जोंबाय सालायबाय आरो जायगाया बिराद डेन्जारेस टार्निं जायगायावनो पिपिमा ओइ सान्दुङा दाबायनानै batur koyla belum mau belah नोगोद गुसु थान्दा थानो मोजां बे जायगाया